हेलो गाइस वेलकाम बैक टु दा चेनेल आसा खालामो थांना मोजाङै दङ दा भिडिअ हगारनायाथ' बिराद गोबावानो जाबाय दा दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं मोनसे माने स्केट शु माने आं सोलोंनो नागिरदों जायोना जाया थांना नायलांदो आरो आंजों लोगोसे दङ बिथां सोरां नार्जारी जों दा सोलोंनो नागिरदों स' थांना नायलांबाय थादो बायाफ्रा होनो नागिरदों बिथाङा मोजाङैनो रोङो जोबोद मोजां बानायो नै बरिया बानायो माथो जुथाजोंनो गारिखौ नांलायला माथो टाउनाव जुथाजों बेरायनो हासिगोन बायनांसिगोनलै ना उनाव बायगोन आं मा होनोमोनलाय साइकेलखौनो सालायलांगौ बायबाथाय बायनांसिगोनलै जायालै बानायगासिनो दङ गाबोन दे लागायसिगोन आसोला खारसिबसिगोन एबार जाब्लालै सयथिं थोत्स हारसिं जानो सोलायना इन्ट्रेस्ट ना एसे नङाबा जोंना सोरां भाइया माने आरो खेबसे ट्राइ खालामबावनो नागिरदों माने फार्निचाराव बे हाजोबखाबायानो आरो थेवब्लाबो माने खेबसे नायबावनो नागिरदों नायजों थांनाय औ जाबाय जोंना भाइया होबोगौ नै नाय गिटार साक्सेस एबार लाथार लाथार आखाया बढ़िया बढ़िया लगाओ सक्सेस सक्सेस सक्सेसफुल बढ़िया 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 Yusan lगा सक्सेस खालामा माबायदि मोनखो गोसोखौ बिराद मोजां मोनो मोजां ना एकदम स्पिडखौ एकदम सोरखिलांनाय बायदि फ्रा हाबायलै नाजानायनि फिथाइया गोदै जायोना बेनो ना सक्सेस जाखाथारो दा बेवहाय बानायखांबाय दा आलदा लकेसनाव थांसै दा आंबो खालायगोन नोंथांमोनहा नायबानो जाबाय आं हायोना हाया जिखुनु ट्राइ खालामगोन थ'दो होमबा लागायबाय नै हारसिं सालायबाय एबार आं ट्रायनानै नायदों माबायदि ओरैनोथ' हाखाया बादि मोनदों होमबाबो ट्रायनायनोसै गोलैनानै दोलाजोब्बालाय हो दोलाबा दोलाबायसै सेफटिनि थाखाय आंहा गैयि बादि मोनखायो खालामबानो माथो बोरै जाखो मोजां गसंग्रो दे हाखौ गारनायनि गसं बेलेन्स थागोन Di, akan seperti ini dah. Di, akan pada seperti muncul sana. akan seperti ini. Salah li. Oh, sadang. Di, akan seperti ini. Aneh aja deh sih. Natu. Tapi dia susah. Problemnya sih oke.
हालालै गसंनो हाबाथाय नोङो दैनि गोजौआवथ' दा दंखायो ओमफ्राय नै टेकनिकआ बुस्थुआ सिबिथाय दैयाव थे दासिमबो सामारो माथो नोंसो नोंसिनि जाहै मोजां बानायफेरा ना जोनोमबाय फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स खालामनायनाय जायाबा नैबे जोंना बाया ट्राइ नायनो नागिरबाय एसे नायनायदो दा माबायदि आखायना इन्द्रा आर हागोन दे सिखारनाय दे सिखान्थ' हागोन फायदा बिदि जाबाय जानोलै खालामनाय फैया जेबो माबा फैयाना नांगौबा हमथागोन असिबाया खाथियावनो थाबाय था 1 2 3 औ हंगारदो हंगारनानै हो औ माथो आथिया एसे बरिया थांदों बिदिनो हमथा बरिया स्टाइल सालायबो औ इलाय माथो बरिया खारबायथ' इलाय नारनो रोंहांबाय इलाय नारनो रोंनांगौ बिदिनो जाखायो बिदिया खननैसो नादोलाय जोथ्रोद थांफा इलाय थांबायना इलाय गोलैनांथारा आंनि आखाइखौ गोदान नोङो गोजौ हमथागोन ना नोंखौ नों हगारबानो जायोना नांगौ जों गंसे मानसिया गं दाउन लासै माबा आं फार्स्टआव मिथियाखै होनब्ला जेन'बा नङा नों आं संगोन ना नोंनिखौ जोंसो सानसंगोन नालाय नों हारसिं बडि बेलेन्स खालामथारनांगौ बुस्थुआना एसेबाबो होमबासो जागोन लासै नों दल' थाबाय आशिकी लागाय थैजाखिना जेबो जायासै एसे मोनदों बेबो नङा जाखायो बेना फार्स्ट टाइम जाहैबाय जों अब्ला गाइस दिनै भिडिअआ बेनो दा एसे मोनालायबाय सानाबो हाबबाय दा बिदिनो एसे माने ट्राइ खालामदों आरोना एसे माने हाहांबायानो दा जोंना सोरांबाया एसे फोरोंदों माने बे एसे हायो नालाय स' बेनि थाखायनो बे फोरोंबाय आरो एसेबाबो हाबाय जेनेबा दा दिनै भिडिअआ बेनोसै भिडिअखौ सापर्ट खालाम आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नोंथांमोना सापर्ट खालामबाय था अब्ला दिनै भिडिअआ बेनोसै थाथ'दो बाय